केरेलायाव थांदोंमोन ओमफ्राय लामा ससेयावनो गोमालांदो सोरबाफोर नुयोबा सोरबाफोर नुबाय बायदोंबा बेखौ मोजाङै जोंना थांगाबारि गामि सालबारि गोलैयोना सालबारि गोलैयो ओमफ्राय सोरबाफोर नुबाय बायदोंबा बेखौ माबा फन नाम्बारखौ होबायना फन नाम्बाराव फन खाथाय अननानै इजों मानसिफोर थांफादोंमोन नामा इजों मानसिफोर थांफादोंमोन ओरैनो खैजनसो थांफादोंमोन जे 18 जन मानसि थांफादोंमोन इजों लोगोआव ओमफ्राय इयो ओंखारदोंमोन नामा ओंखारदोंमोन हारसिं ओंखारदोंमोन बे गोमाजानाया नोंथांनि फिसाय नामा आंहानिनो फिसाय मा नाम होननानै फोरमायनो आंके होनदों नुबाय बायदिबा नाम्बाराव फन खाथाय मानसिखौ मोजां मोजां न'आव लाबोदो मानसिखौ जेरै मोजां मोजां न'आव मोनफैदो लाबोदो दा नै जोंहानि न'खरनिनो सुबुं दा केरेलायाव नै जानुवारिनि 9 तारिखै खामानि मावनो ओंखारलांदोंमोन बिखौ नोंथांमोना अननानै जायखिजायायाव नुयोबाथाय हमनानै दोनबानो जाबाय लाखिनानै उनाव आरो मोनोबा जोंनो कन्टेक्ट खालामनानै न'खराव फन खालामबानो जाबाय फन नाम्बार होखादों नालाय आरो फटकबो साफायखानानै होनाय जादों दा न'आव जोंनो मोनोबाथाय माबा कल खालामबानो जाबाय आरो बेखौनो खुलुमो रायजो राजाफोरा अननानै बेखौनो जोंनि न'सिम गामिनि लोगो सोरबाफोर थांफागोन नामा गामिनिबो लोगो थांफादो बिसोरो गासै साबा खोमा ना बिथांमोना मा फोरमायखो लोगोफोराथ' होनदो इसोरो दा मा होननो माने इसोरो ओंखारदा मा होननो जोंबो मोजां मिथिया नालाय आंनि सोमोन्दोआव जानाय आंनि सोमोन्दोआव बिबथै जानाय आंके बर'आ थांनाय 11 जानुवारि खालि केरेला खामानि मावनो थांदोंमोन नाथाय बिथाङा लामा ससेनिफ्रायनो मानसिया एसे आंगा रखम जानानै माने गोमादों आरोना ओमफ्राय दा बिथांखौ माने ओंखारनाय स्टेसनावबो माने हासुनो ओंखारदोंमोन मानसिया ओमफ्राय इ स्टेसनावबो नागिरखांबाय RPFखौ लानानै पुलिसखौ लानानै CC केमेरायाव नायनायाव माने नुदोंमोन मानसिया दंमोन इ स्टेसनावनो ओंखारदों ओमफ्राय बोजाबा माने लामा लानानै थांदो जाहैबाय मानसिया ओमफ्राय दा बिथाङा थांनायाथ' गोबांबार थांबाय बिथाङा 5 बोसोरसोआनो जाबाय थांनाया माने थांलाय फैलायजोंनो 5 बोसोरसो जाबाय रायजोफोरनिसिम मा खावलायनो सानो नोंथां दा आं रायजोफोरनिसिम बेखौनो खावलायनो सानो जे बिथाङा जुदि लामा सामा बायदि आंगाफोर खम जानानै थाबाय थानाय नुयोब्ला जे जाय नुयो बिथांमोनखौनो माने कन्टेक्ट नाम्बाराव फन हरनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो बिथाङा माबे स्टेसनाव ओंखारदोंमोन नोंथांनो फोरमायहरदों स्टेसना सालिम स्टेसन होननानै खोनादों आरोना तामिलनाडुनि थांनाय लोगोफोर 18 जना नोंथांनि न'खरसिम मा होनना फोरमायहरदों थांनाय 18 जन लोगोफोरा बेखौनो फोरमायहरदों जे बिथाङा लामा ससेनिफ्राय माने ट्रेनखौनो उल्था खानाय बायदि मोनो जाहैबाय बिथाङा माने केरेलायाव थांनायखौनो क'क्राझारखैजासो फैदो होननानै माने भाबिखाबाय दङ जाहैबाय ओमफ्राय बिदिनो थांनानै ट्रेन सोलायखांनायनि उनाव मोनसे ना मोननै स्टेसन बारखांनायनि उनाव माने इ स्टेसनाव हासुनो नांखारनानै बेबायदिनो माने गैखाया आरो मानसिया